साबसे बेसेबां ना 14 जनाव 12 जन फुरा दं 12 जन दं ओमफ्राय नोंना मा नाम रनाथ गयारी ओमफ्राय 3 नाम्बार फिसालानि नामा मा नाम खिन्था फैद' 1 नाम्बार फिसालानि नामा मा नाम 1 नाम्बार फिसालानि नामा मा नाम हा 1 नम्बर ने फार्स्टना ओइ रेहरब्रा 1 नम्बर पछिमा फुथिमा 2 नाम्बारालाय 2 नम्बरा रिना 3 नाम्बारा 3 नम्बरा मा थाखोब्रा 3 नाम्बारा बेसेबां मा नाम होनदों माबा रोखा खिन्थाफैलै नोंथ' मिथिना बिफा जानानै बारा मिथिजोबाला फिसाफोरनि नामखौ नों अबाव थायोमोन बेनो थायो आच्छा लास्टआलाय 12 नाम्बारा मा नाम खिन्थाफैदोलै लास्टआ जयदेब नङा फार्स्टआ 3 नम्बरा 3 नाम्बार जयदेब 4 नाम्बारा खिन्थाद' 4 नम्बरा नों मिथिला बिना बिनानिफ्राय 5 नाम्बारालाय सबिता 4 नाम्बारा बेसेबां बिना 5 नाम्बारा खिन्थाद'ब्रा थाब नोंनावसो सोंदों आं बेनाव सोङाखैना आं खिन्थानो रोङालै आच्छा 5 नाम्बारालाय खोन्थानो रोङा आरो बेरा नों सोर साबसिननि नाम मोनथियो खोन्थालाय साबसिननि नों फिसानि गेजेराव साबसिननि नाम खोन्थानो रोङो खोन्थालाय खोन्थादोब्रा रिना फथिमा बेनिफ्राय जयदेब बेनिफ्राय अनजालु रोदोम सिरियालै खोन्था दे सिरियालै मा मिनिखो खोन्था दे खिन्थानो हाया फथिमा रिनानिफ्राय बिसोरनो जयदेब नैबे सासे नङा बे सासे नङा जयदेबनिफ्राय माबा जाहैबाय बिनानिफ्राय ओरै थाफैलाय नोङो सबिता औ सबितानिफ्राय ओरै थाफैबाव एसे ओंखाय नानै नों ओंखारलाय माबा बै माबायाव थाहैनाय मा नाम मोनलाय सिमब्रि गावना